प्रेस मीट माख्लायखा आपन तो जों दिनै गिसे सानाय नोजोर साइमानो चिनि पार्टी IPFT कासे रिकॉग्नाइज एंड रजिस्टर्ड पार्टी जों 2009 नि होइते चिनि काइसन लाहरमोन काइसन चिनि इमां चिनि तिप्रासारनो जों मुक्ति गरनानै बैबाय साटक पिटक खायजांमानि यागनि काटिनानै आबागै जों संविधान मते अकॉर्डिंग टू कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया आर्टिकल 2(3) न तैयै जों सेपारेट स्टेटहुड सानु अबचिनि इमां अबचिनि नाहरमोन जों एग्रेसिव मुवमेंट खायखा 2009 नि होइते जों आबां जतन गर्व दंगो चिनि एग्रेसिव मुवमेंट तैयै सारा भारत बरक साइमानो त्रिपुरा बरक साइमानो चिनि IPFT जों सঠিक लामा हिंगि दंगो 2018 जों सरकार फायखा BJP IPFT एलायंस जों बुट बाजाखा जों 8 जन MLA पास खायखा आउट ऑफ 9 जों 8 जन पास खायखा ताबो जों BJP IPFT सरकार चलै दं दिन नाहरमो अबनो जों मन्त्रि फानंदि MLA फानंदि जों एकै चिनि उद्देश्य नाहरमो चिनि लास्ट टारगेट जों त्रिपुरालैंड जों एचिव माखायनाय जों त्रिपुरालैंड माना नांनाय चिनि बरंनो मुक्ति होनो हाखाय अब चिनि नाहरमो अकॉर्डिंगली जों चिनि संविधान दं IPFT नि संविधान मते 3 बोसोर पर जों कॉन्फ्रेंस खालायो स्टेट कॉन्फ्रेंस आरो जों चेंज खालायो जनगण नि मते जों कन्सेंसास नि आंखाय जों बटा बट दंलायो अबेगे जों चलै दं आं साइमानो आनि IPFT नि आमालो चिनि पार्टी नि बिसिंगो जों आं 3 बार बुट बाचाखा चिनि पार्टी नि बिसिंगो आं आपताफनो बुइतो दं 3 बार आं पास खायखा हाक्लाय आं GS ताक बाय 6 बोसोर चलै दं आनि GS आं सामख्लायमानि अब जों कन्सेंसास एमाने बागै जों बटा बट खाय जों इलेक्ट खायलायो थांनाय 2-3 एप्रिल अब एकै सिस्टेम जों दसरा भवन वो जों स्टेट कॉन्फ्रेंस होखा 5th स्टेट कॉन्फ्रेंस ऑफ IPFT आ जागा बाहायनो जों कन्सेंसास जों लायमालिया लास्ट जों बटा बट मा थांखा आ बटा बट जनगण आना हामजागै चिनि नियम दंगो जों आरो MCC मेंबर ऑफ सेंट्रल कमिटी बरक हेसि बुद्रि मानाय अब चिनि आगेनि चिन जों बाहाय प्रेक्टिस खायतो आरो जों नुखा 2-3 एप्रिल 3 एप्रिल जों बटा बट लायखा आरो 2 जन पैनल फायखा इलेक्शन कमिशन आसखा 3 जन चिनि इलेक्शन कमिशन 5 जन जों बर नियुक्त खायखा आरो तंनि ललित देबबर्मा इलेक्शन कमिशनर अनंत भक्त जमातिया चिनि एडवाइजर मेंबर ते अमरेंद्र देबबर्मा बर 3 जन न जों पैनल खायखा बर चिनि पार्टी होइते बर इलेक्शन कमिशन अंखा अकॉर्डिंगली बरनि मते इलेक्शन कमिशन मते इलेक्शन अंखा आरो जों मानखा कनै कैंडिडेट मानखा चिनि प्रेसिडेंट नि बागै चिनि बरं गोनां KNC देबबर्मा ते आं कैंडिडेट अंखा 2 जन कैंडिडेट फॉर द पोस्ट ऑफ प्रेसिडेंट अकॉर्डिंगली जों खायलेखा इलेक्शन जों टोटल आरो बुटार चिनि अब लिस्ट माखा जों 222 जन 222 बुटार अंखा अब MCC मेंबर जत सेंट्रल कमिटी मेंबर बटा बोट उमनि परेवो जों नुखा जागा अब फ्री एंड फेयर इलेक्शन अंखा जतन बसंग अब अंखा आरो केरि करै आरो चिनि बरम गोनां चिनि एक्स प्रेसिडेंट NC देबबर्मा बमाखा 79 वोट आं मानखा MK जमातिया 139 वोट ते नोट आउट लायखा 4टा टोटल बुसंखा 222 वोट लायखा आरो बेसिङा आं मैक्सिमम वोट माखा
ang maka 139 bo maka 79 haiklai sung according to the rule and regulation ang jonagon ana hamjakha chini MCC member ana budrikha epore sung aro house or sung smaitang laikha te kaise kok tongo jaga general secretary hangkai aro consensus hangka general secretary budung dia aro public rok salaigai without board pono sung select laikha abo house ni opinion no GS select hangka tekasar kok kakha samung jong kebang duijon khaike bahai ong ek number 2 number hangka sung abo select hangka election ya select sung tini dono Debbarma te prahanto Debbarma no sung selected dono Tripura te nini prahanto Debbarma no sung GS kenis namka abo sung tini sombidan amendment makhlaina na sung amendment khlaibang abo sung committee khlaika obai ke sung GS kenis chong laikha work selected by the people haiklai sung accordingly niyam mafik sung smaitang laikha te press conference laikha oboke chini has per rule sung khlai tongo ang busi maya chin borong gonang chin okra agane president kesamen si Debbarma ang khnaka hotat khlai ang ko an kono knowledge kori miafro ang khnaka je chini state conference 2-3 April mani abo সম্পূর্ণ yakho haini bo u kokti saka abo pray nitima 1 mas 1.5 mas porego pray 1.5 mas porego bahai kokti saka Nka abo bo sai sama khamu aprono abong yakho sayakho bo to manai na kha bo tongu chung samai tang phro according to chung khlai lekha chungno tin election commissioner borok chung samai tang rokha nge bo hotat thai bai comment khaimani angke khakao obo bastobia obo সংবিধান মটংয়া je abo সম্পূর্ণ yakho hani bang tewaisa tara haro khlai borok state conference mak khlainai hi samani ang khakao obo jukti ungya abo logio klaya abangai ang sawo je borok ana hamjang nai ana booth repass ang to musu ingmania ana jonagon naikha ana MCC member sara diban borok ana naikha ana kam khaina su rekha borok ang kam khai thangnai boni bogi ang tini has a leader ang joto bani malai tongo kok salaigo bahai klai chini patino karakit klang thanai Ipft no bahage singte bo karak khlainai abo wan soi tongo ang sara Tripura guri tongo tei sara notice chini National Federation for New State ang bo edening kok sai tongo sing tewaisa Ipft party sing movement khlainai chini rutna helma khlainai hinai ang Delhi rogo chini president National Federation for New State chini borongonang chini manistamang bobe ang kok salaika ang khoroksa vice president chini National Federation for New State ni obai ang plan khitong mani ke abangai ang obono sanamuso jonong koinamuso go jodi si ane samung hamit khaimo dong khai nerok sinai no anu kam khaina suru ready ang ta kam khaina suru khai tongo chini party no bhage rag ronai chini party ni bhage chap nai je chini jeba edisi election ni pore go chini party de durbolung thangmani joto saimano abana chung bhage te revive khlainai abode ang wan soi tongo boniba ang tir omo sanamuso go gণতন্ত্র go sob সময় ni chung একই opinion nungmaya kisa felayo family kaisano ko ba kisa torkomar laigo masa laigo among laigo কিন্তু চিকন matter no tuyei চিকন problem tuyei jer sing pati kak thanglai khangkai pati du tukrang thangkai jonagon chono monei nai chin target tama Tripura land sok to khain thangkai karak khain thangkai jeng tamo system bai tamo kaida bai tam formula bai jeng tin Tripura land karak khlainai abo sini uddesho nangnai jeng bising kaklai phulai nglai khangkai bai sujuk manai chini Tripura land dabi teibo durbolung thangnai abang koinai jonagon nira ana butri rekha party ni bisingo chini MCC member nang proshon khlainai nira je ana butri mani dori nok tadai ga ana dong teu khlailai ang prostut tong
जदि जतन गसे खांखाय within 1 month आं राजि दंगो हायनो हाय जत MCC रिंगै स्टेट कनफारेन्स खालायै निरो आन हामजाय कानो यागाय रेडि आबो आं राजि दंगो आं आनि MCC रनो सानाय आनि जत डिविजन नि आनि मेम्बार रनो सानाय कर्मल सानाय निरो दरिसि सन्देश याखाय निरो आन तवैसा जों बुदलायनो लाफिनाय आबो आं राजि दंगो within 1 month आं कल खायनाय मिटिं कल खायदोरिसि आरो जों कन्टेस्ट सोंलाय मेलिया ठीक আছে आनि प्रेसिडेन्ट चिफ मेम्बार जाजागलिया हंखाय आं बहा काहामबाय आं खुसिखला याखायनाय किन्तु आं सामुदां थानाय आं बारबानो साबो जों एक्सपिरियेन्स खावलजेनो जों बयनिख्लाव हिंगै जों कयनि दंसिनाय बीजेपी नंख्लाव थांखो नंख्लाव माहिनाय कांग्रेस थांबो नंख्लाव माहिनाय CPM बो नंख्लाव माहिनाय आं बारबानो साव जों नेशनल पार्टी खायै BJP कांग्रेस CPM खायै चिनि तिबा साराव मुक्ति माया जों क्राक सोंनांनाय हेसे जों आन्दोलन क्राक नांनाय जों टिप्लाइन माना थांखाय जों BJP नंख्लाव थांना नांगिया CPM नंख्लाव थांना नांगिया कांग्रेस नंख्लाव थांना नांगिया जों क्राक होनखाय अटोमेटिकली बरक जों बरक मारिनाय जों माहाय गोबां एग्जाम्पल दं जोंनि तेलेंगाना बाके माखा तेलेंगाना बरक BJP खायो BJP खाया किन्तु बरक रिमारखा बिहार नि झारखंड बाके माखा बर BJP खायदो मामबा मैया बर स्ट्रं बर एकता गोनां बर थानसा बर मानो अर नों कांग्रेस खायखोनो जों चिनि टिप्लाइन माननाय CPM खायखोनो टिप्लाइन माननाय आबो कगिया सिगांखाय आनि मते हंखाय जों ताखुबाय ताखु बुखाय बखुक जों थानसा नांनाय जों स्ट्रं भइस नांनाय अबसे आं खोनायो हायसे जों हायनो कक सागै MLA मन्त्रि मुंबाय जों टिप्लाइन मानिया जोंनि बिसिनि जों जाबजा नांनाय स्ट्रं भइस नांनाय जों स्ट्रं फोर्स नांनाय अबहाय जों खायनायबा जों वान सौयै दंगो खोबो खायजों आं साखा दिनै प्रेस कनफारेन्स साखा आगामि मास रावो नक नायनाय टिप्रानि चेहारा कमप्लिटलि चेन्ज थानाय जों अलरेडि प्लान खाय दं बाहाय चिनि बरन चापनाय बाहाय चिनि बरन तैदुलनाय जों अलरेडि जोंनि सिनियर लिडारखौ जों सालायो जों फर्मुला तैखाय दंगो नुगनाय आं सागो आगामि जून हयते त्रिपुरानि डेभेलपमेन्ट मुभमेन्ट आबो टेबल स्ट्रं थांनाय आसनखौ खामबाय अच्छा सर आके तिनी हारमोंतो ग्राट तिरपाले अनसंगो ए आबो ना कक्साका ताबक चिनि बिसिंगो अमहाय जों कागलै दंखाय पाट पान दंनायखाय चिनि मुभमेन्ट दुरबलंनाय जों टिप्लाइन मानानि आबो दोगनाय आं आबो सबसम साव जों एमनि जों किसा एमनि जों संगा कम जों दुर्बल पार्टी उ दुर्बल पार्टी बिसिङावनो जों दोरसि गथालाय आंखाय अबयस्सय जों साफारंनाय जों बरावनो बिरमान मोननाय खोनानि मिटिं खाननो आरो बोरै जाखा खोनानि मिटिं 12 तारिख नि मिटिं आंखौनो सायमिया आंनिखौ नलेज करै आं बरक सब साहया आं खागागो संविधान मते दिनै आं प्रेसिडेन्ट दंखो खोनाबो आं दंनाय प्रेसिडेन्ट नलेज करै जोंनि GS नलेज करै आबो मिटिं माया आबो मिटिं आबो इलिगेल अबैध आबो नां सानाय आं आबो उंगै दंखाय उंहांखाय आबो जोंनि बिसिङाव तैबो दुरबाय गंनाय आबो नां साव बारबार साव आनि MCC बरावरक सारा त्रिपुरानि जोंनि MCC CC मेम्बार तै डिविजनल मेम्बार राव न कयनाय निराव खबर माखांखे आरो न पार्टिसिपेट खायदि आरो योगदान खायदि आबो अबैध आं हेसे प्रेसिडेन्ट आबो नां साख्लायगो आं निजे खबर माया आबो उंगै माया आबो ओंखांखलाय जोंनि बिसिं बेलाय हामयांनाय 2023 इलेक्शन तो देबिसे दिल्लीया के दाबुक तो नरक अमो हाइजरासन दते बडर खेबाय दंलायना खपिलाय दंलायना ओ जराबो नरकनि बोस्तांनि इलेक्शन दिलिनाबो बाहाय वानसु एलायन्स दंनि बगिले आबो तै जों दाबो सालाय दंखो कोनो फाइनाल याखो आबोनो बारबार सावो जेकुनु सामंनो जों सिस्टेमेटिक समाखलायनाय जोंनि बिसिं सालायनाय जों समाखलायनाय आंखौ जों कोनो दिसुन नामाया पार्टी एज ए पार्टी जों ताम खायनाय खाया आबोनि प्रसेस जों चलाय दंगो उसंगो आं तैसे कमा सावो जों लेट थांनाय जोंनि CC मिटिं कतरेखनो थांनाय CC मिटिं गो 3 तारिखो ओ मासिन 3 तारिखो जों प्रेस क्लाबो जोंनि CC मिटिं का आ CC मिटिं गो जों सिद्धांत नाखा प्रस्ताब खायखा जों
एक नम्बर हंके जों साका IPFT जोंनि इउनिफिकेशन बा एलायन्स इउनिफिकेशन बागै जों आरो कक खालायखा इउनिफिकेशन उइथ मथा त्रिपुरा मथा इनिसुन खायनो बागै आरो मैक्सिमाम बरक आबो सापर्ट खायखा आंथ' व्यक्तिगतभावे सिद्धांत खायमोन या जोंनि CC मेजरिटी सापर्ट खाय जों आरो जों नाखा जोंनि एक नम्बर जोंनि पॉइंट हंखाय जों IPFT रो जों इउनिफिकेशन बागै अब्लिक जों एलायन्स बागै जों आबो जों प्रस्ताब रखा आबो जों सालायनो बागै जों टीम बोख्लायखा जों मथानि लिडाराव सालायनो बागै जों खायसा टीम खायखा आरो जते MLA दंनाय प्रेसिडेंट GS दंनाय टेचिं एलाइड अर्गेनाइजेशन बो माथा माथा दंनाय खायग्ला जों नेगोशिएशन बागै डिस्काशन बागै जों खायसा कमिटि खायखा आबो सलायनाय तंगदि ते खायसा जों सियान दनाखा जों IPFT पार्टी जों खायसा अल्टिमेटाम बा जों खायसा चिथिरिनाय जोंनि BJP टप लिडार न सेंट्रल बा स्टेट न जों चिथिरिनाय जे IPFT कयटा इश्यू दं दाबि तीनटा तो दाबि दङ दाबि न रनि फर एग्जांपल 125 एमेंडमेंट तैनि TTC बाहेराव जे बरक जे आगे सामानि बा कबरो मान स्क्रिप्ट बाहेराव कयटा मोस्ट इम्पोर्टेंट दं दाबि दं तेचिनि हाई लेवल मॉनिटरिंग कमिटी रिपोर्ट रक आबार रिपोर्ट नो उइदिन 1 month है 2 month बिसिंग बर चुनो मारिनाय रिया हांख्लाय जों अल्टरनेटिव जों चिन्ता खालायनाय हागले जों BJP नो अल्टिमेटाम चिथ्रना बागै जों आबो जों सालायखा जोंनि पार्टियाव आबो जोंनि सिद्धांत ते कायसांखौ जों स्ट्रं टीम जों कायसा दिल्ली थांलायनाय दिल्ली थाङै जों आं अलरेडी चिठी रिहजाक दङ जोंनि होम मिनिस्टार नो जों जोंनि IPFT MLA मंत्री रक ते जों लिडार इमिडिएटली जों दिल्ली थाङै जों बरबाय टप खायनाय आबो ता परमिशन बागै जों नायसिं दङ आं अलरेडी चिठी रिहजाक जों जोंनि कयजन टीम जों दिल्ली थां टप खायनाय अभार जों सिद्धांत नाजा आवगो जोंनि थांनाय CC मिटिंआव अमहाय जों सिद्धांत नाजा आबनो तयै सम्भावना आनि जे डाउट दं माने जोंनि ता सो कल फैक्शन माने अबरना बरदरसि डाउट आंनो बर फाइसाबि माने फ्रेम डिसकास खाय माने जोंनि थांनाय CC मिटिंनि सिद्धांत बर जाजाय हंखाय बर आनो फाइसाबि माने अबजेक्ट खाबि माने दाबो मेजरिटी सिस खाय आं तो आनि व्यक्तिगत खायमोन या आरो डिसकासना मेजरिटी पीपल सपोर्टिंग ओके अब हायराव आमाखां वेरी क्लियर नो सागो अब जिनिस नदर बर बिखौ बुंखाय आनि जे सो कल फैक्शन ग्रुप जों बरनो नायनाय एनी काइंड ऑफ प्रॉब्लम आं खाकावो थ्रू डिस्कशन थ्रू नेगोशिएशन जों सॉल्व खालामनो एकबार विदाउट डिस्कशन विदाउट नेगोशिएशन बर दमाय फाट थायै आंखौनो साइसिमाया मियाफ्रा सांगो कक खनागो आं ताना तानाखसे खलाखा किन्तु आंखे खाकामानिया बर जाते आमय कॉन्फ्रेंस खायनाय किन्तु हठात फैमाफ्रा जोंनि NC बाबु सं जोंनि एक्स प्रेसिडेंट आंबो बलाय मानेगो हबाबो हामजागो आंबो आं निजेनो आं प्रेसिडेंट मामनि परेगो आंबो नाव थांनायखा आं दुइबार बनाव थां बिजित खायखा आंबो शरीराव बाहाय दं आं सोंयखा आंबो थांयां आंबो थांगो बबे माजा थां कक सायो आना आफोरबो कोनो साया आंबो थांगो आंबो बिजित खायो किन्तु आं बिजित खायफोरनोबो दानो सानां माने आंबो साया आंबो बलाय जहानागो चिन्ता खायो आं बय मालाय दं थां आं मालाय फां खायले आं माजा माजा बनो थां मालायगो आंखो बेस्ट दनो सायमानो आं बलाय बेस्ट आं साबं खबं सामखाय दङ फिल्ड गिरेगो बायरे थांगो अफिस थांगो पार्टीनो मिटिं खायो आसो आं बिजि फानो आं माजे माजे सारिराव हांखा बनो थाङो बनो बिजि खायो आंनो बसाया आबोन आं वानागो जे जों फायदि जत्तनो बाहाग वारमांलायनाय मा हामजालायनाय आं आंनि कक अब सबसमनो साव दुस खालायमोन दङ नोंबो दुस खालायना आं मोनै सकेबो पारफेक्ट करै दुस खालायलायमोनो कारण आ दुस खालायमोनो जों सालायमा बिसिं तै बुसलायम बिसिं जों आबो जों कम्प्रोमाइज खालायमोनो किन्तु अब हायराव आं नुयांगै दङ बनो बेलाय दुर्भाग्य जों दिनै पार्टी अमहाय दमाने आं बेलायखौनो निजेनो आं बेलाय दुखु नांजागो नांखा जाहाथे जों भबिष्यतआव जों आं कयनाय जबरा बुजि आं तनाय रक जोंनि फैक्शन ग्रुप हन्दी बरनो आं कयनाय दखानखौ आं फाइ सालायफैदि बेखौ जों जे जॉइंट मिटिं खालायनाय प्रब्लेम दंमोन किन्तु सल्यूशनबो दङ अकसना हायनो हाय जतनो बेलाय हामबाय
tei khulumbai kha sir sung gasa abo ki tabuk je kheklai tong bodol kaini bisinga abo ki asuk thaini bagai onda political kuno monse kusaro haman bagai ba bodol sakana bagai omo hairo ke kene kene tabuk norok presbet claim tong man klai আচ্ছা স্যার আজ জায়গা তো কাজাম প্রেসিডেন্ট খুদ জীব সাপোর্ট দিতে যায় কারো মনে কোনো সুচি দানা ভাইরক পর তো টং আম ভাইরক জিনি abo to ang to samaya abo to dong hemane bobo saijung to bisnaya na ওটা অলরেডি সাপোর্ট আছে না রেখা মানে চাজাকে আর বিজনেস কাউন্সিল এক মাস বা দেড় মাস বিজনেস খেকলাম না abo ni to angbo clear sisok ya abo jong jasai makhainai bo tang obong kha tamke khud boni je tongo chung sobo thaipro bo abo nai tongo ambon apun lukha ang bon abo saka kaka nan jong advisor board chairman risnai ni apor bona sajak bon bisang bon sajak palona nono jong advisor board ni chairman risnai